एसे डिसिप्लिन फर्माव खालामलांनांगौ जे जों बयबो मोनसे बोथोरावनो मोनसे सानाव खालामनो हायो नामा जों बयबो बाथौनि गायनाय बाथौ दुमनाय बाथौखौ खुलुमनाय बे खान्थिखौ जोङो मोनसे एखे डिसिप्लिनाव लाबोनो हायो नामा बेबायदि मोनसे सानलायनानै थि खालामनाय जाबाय बिनि उनाव दुलाराय बाथौ गौथुमखौ दानाय जाबाय आरो दानानै दिनै मावबोयै जथेस्थ' जोङो बेखौ मोनसे डिसिप्लिन फर्माव लाबोबाय गोदो जों मायाव फुजियोमोन न'आव बाथौसालिया थाबाबो जाबाय सिजौ गायबाबो जायो माने बेरा देमाबाबो जायो बेरा दुमोब्ला नियमजों मोनबा मेर थायाब्ला सयथाबाबो जायो मोनब्रैबाबो जायो दरखंआव दाउथु बिखा गैयाबाबो जायो दानस'बाबो जायो जाय जेरै हागौ आगोलावहाय बिदि सोलिदोंमोन खुनु गामियाव बाथौसालि गैयामोन ओमफ्राय मोदाय होग्राया थायोमोन एकदमबारे गोजानाव अबेबा लङा दै सेराव जाम्फै सेराव अबेबा हाग्राबारि खाथियाव मोदाय हैखालिल' एवस्रां खालामनानै मोदायाल' थांबाय खेबसेबो बेयाव जों थांफिनामोन मानो थांबाथ' अरगोन ना मोदाया ओरैनो थांबा गतिके मोदायनाव जेब्ला थाङो लाखाना थांनांगौ दाउसा फारौ माबा माबि हेन थेन आरो इदि होबोनानै फैनांगौ बिनि उनाव जुदि आखाइ गोजा थांबाय गादला गादलि खालामहैबाय सिथ्ला हासुद्ला खालामबाय बिपद खासै थै गोबा खासिगोन बियो मोदायजों अरजासिगोन गतिके जोंनि मोदायसालिया थानसालिया इसोरनि जायगाया बयजोंबो नेवसिनानै दोनजानाय बाबा खनायावमोन आरो बबेबा जायगायाव बोसोर फैफिनबासो जों बेखौ थांनानै सिबिहैयोमोन बेवहायनो बाथौखौबो रायखांनाय जायो दस्रा मोदाय मोदायजोफोरखौबो जोङो रायखांनानै बेवहायनो खेबसेयैनो बावबोयो बिनि उनाव न'खराव थाबाय बेखौ खालामबोबाय बिनि उनाव सोरबा खेराइ थेराइ होबाय बेबायदियै जोंनि सिबिनाया जाबोबाय थादोंमोन नाथाय जोंलाय आफा इसोरानो जुदि गासिनिबो गुदि बे संसारनि सृष्टिनिनो बिगोमाब्ला बेयो जेब्लाबो जोंखौ जुदि खांदोंबा बादोंबा जोंनि सुखु दुखुआव जेब्लाबो जोंखौ सहाय खालामदोंब्ला बेखौलाय मानो पाबा गारनानै दोननो जों बेखौ राजुहुवा जायगायाव थानसालि बानायनानै जेब्लायनो नांगौ एब्लायनो गाबख'नो हानाय जेब्लानो नांगौ एब्लानो फुजिनो हानाय जों खालामनांसिगौ होननानै दिनै गामि मोनफ्रोमबो समाजाव बेखौ जोङो दुब्लिबारिनिफ्राय टेम्परारिनिफ्राय पारमानेन्ट जों बाथौसालि खालामफैबाय मानि थाखाय जाखो एक मात्र बाथौ गौथुमनि थाखाय बाथौ गौथुम गैयामोन सानफ्रोमबो मंगलबाराव जि जोङो खुलुमो सिबियो ओंखायनो गोबां बिहोमा बे बाथौ गौथुम नङामोनब्ला बाथौ धर्मआ मोदाय होनाय होननानै सानजाबाय थासिगौमोन मोदाय होनाय आरो ओंखायनो जों मोदायखौ अरो होननायावनो बाथौखौबो अरो होनफ्लांलायलाङो मालाबा बाथौ बोराया इसोरसो गतिके बाथौ बोराया मालाबाबो रावनिबो हानि खालामा ओंखायनो बाथौ बोराया जोंखौ अरा जोंखौ दस्रा मोदाया मेगन सानानै अरो आरो होनबा आफा बोराइ बाथौखौ बावोब्ला बियो मोनथियो जोंनि गाबख'नायाव आरो बियो मोदाय गाज्रिखौ होखारहरो जों मोजां जायो बुजिबायना आफा बोराइ बाथौआ जोंखौ अरा आफा बोराइ बाथौआ जोंखौ हमा जोंखौ सोर हमो मोदाय दावदायावबो बिराद गाज्रि दं एसे दाउसा जानो लुगैनाय फारौ जानो लुगैनाय नङा होमबा आफेल जानो लुगैनाय प्रसाद माने जानो लुगैनाय गावखौ खुलुमजानो लुगैनाय जेब्ला जों आफा बोराइ बाथौ होनबाय थायो बैथिं खेबखोमाबाय थानो नागिरो जोंखौ आरो जों जेब्ला आफा बोराइ बाथौखौ सिबियो आफा बोराइ बाथौआ जोंखौ नायो आरो बेफोरबायदि माखासे गाज्रि सक्ति गाज्रि मोदाय बेफोर जोंखौ अरनाय मानायनिफ्राय आफा बोराइ बाथौआ जोंखौ रैखा खालामो आं बेखौ मानो होनदों जोंना माबा गाव गावनो होननानै लायो बोरै हमथारदोंमोन गय जरा फाथै जरा होनानैसो गबाय नुयैखायसो आफा बोराइ बाथौआ बिसिबां रागा जोंदों बे समाव आरो साला आंखौसो अरनाय नुबाय बियो अरदों दस्रा आरो आंखौसो बुंफैदों थेवबो जोंनि आफाया बिराद अनसुला इसोरनि जे मा महिमा जे इसोरा दिनैसिमबो बर'खौ गावनि फिसा होननानै साननानै लाबोदों आरो इसोरा गिबि बे संसारनि सोमोन्दै गियानखौ मोनसिंसि बोरायनि गेजेरजों मोनसिंसि होननानै जायखौ जों बुङो बे बोरायनि गेजेरजों बे गियानखौ जोंनि समाजनो होदोंमोन बेखौ फोरोंनायनि उनाव दिनै गोबां धर्म दं आरो बे धर्मफ्रा जेला जोनोम मोनबाय बेवहाय बे धोरोमनि माखासे मानसिफ्रा लिरनाय मानाय बेफोर आबिष्कार जाखाबायमोन खिन्थु बाथौ धोरोमा जेब्ला जोनोम मोनदों जोंना बेफोरबायदि खुनु बैज्ञानिक
खुनु बेबायदि साइन्स टेक्न'लजिनि जन्मआनो जायाखैमोन बाथौ धर्मआ जेब्ला जन्म